Hello, hello, hello. Hello, malay. Time pass dose. Undubai nama. Hello. Wah, wah, wah. Hello लोगोफोर. NDBनि दुखुनि बाथ्रा. NDBनि मेगनाव मोदै दिनैहाय मिथिबायना रायजोफोर? प्रेतम समफ्रामारि जाखांबाय? मा ओंख्रि जाखो प्रेतम समफ्रामारि? मा ओंख्रि जाखो? हेलौ मान गोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै NDBनि मेगनाव मोदै मिथिबायना? खोनादोंना खोनायाखै आंनि माथोखौ? दिनै NDBनि मेगनाव मोदै बानलु बाथोन बा थिगानो थिगानो रायजोफोर दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनि NDBफोर दंमोन दिनै हियारिं दंमोन दुखुनि बाथ्रा नङा होनब्ला नोंथांमोनाथ' थारैनो इउटुबाव नुखाबाय मा खालामनो नङा होनब्ला दिनै UPPL सरखार थासेयावबो जोंनि माखासे गोरों गोरा थासेयावबो दिनैहाय जोबथेसारनो उदां जानो हायासै हेलौ प्रितम समफ्रामारि दिनै नुदोंना रायजोफोर दिनै जेब्लानाखि रन्जन दैमारि सारा जेब्लानाखि न'आव फैदोंमोन सिक्स फायार खालामनानै जेब्लानाखि न'आव आगान होफैदोंमोन थिग बे समाव बे डिसखौ बानायनाय जादोंमोन दिरुननाय जादोंमोन बे डिसखौ नाथाय बे डिसनि मुल्यखौ दिनै जोंनि मानाव गेदेरफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनै सनमान होनो रोङासै बिसोरनि थांखिखौ मिथिबायना रायजोफोर दिनै बिसोरनि थांखिखौ दिनै सनमान होनो रोङासै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै गावसोरखौल' सानगासिनो जानो हागौ मिथिबाय दुखुनि बाथ्रा रायजोफोर दुखुनि बाथ्रा नैबे सोर जोंनि बर'नि सासे दैदेनगिरि NDBखौ जोनोम होगिरि आरो जोंनि बर'फोरखौ रैखाथि होग्रा सासे दैदेनगिरि नाथाय बे दैदेनगिरिया दिनैहाय जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै रायजोफोर मिथिगौ ना जेब्लानाखि NDBआ सिक्स फायार खालामनानै न'आव आगान होफैदोंमोन बियो नैबेयाव दिरुननाय मोनसे डिस आरो लोगोसे दंबावो मोनसे गुबुन डिस लोगोफोर आरो नैबे गुबुन डिस मिथिबायना नैबे गुबुन डिस रायजोफोर दिनै नुदों बै समाव जेब्लानाखि NDB रन्जन दैमारि सारनि ग्रुपआ जेब्लानाखि सिक्स फायार खालामनानै फैदोंमोन नैबे डिसखौहाय दिरुननाय जादोंमोन रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै नैबे डियार नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे NDBफ्रा दिनै जोबथेसालिनिफ्राय हियारिं दंमोन नाथाय बे हियारिंआव जेबो मुलाम्फा जायासै जोंहा रायजोफोर दुखुनि बाथ्रा मा खालामनो जोंनि बर'नि गेजेरावबो माखासे बहुद गोरों गोराफोर दंमोन दिनै बुंनो थाङोब्ला दिनैहाय रायजोफोर बुंनो थाङोब्ला दिनैहाय जोंहा नैबेनि आनजाय बिनि गाहाय थाखोनि साथाम गाहाम दङ जोंनि UPPL सरखाराव मिथिबायना
जेरैहाय जोंहा मानाव गेदेर इउपिपिएलनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार, लोगोसे हाग्रा बिफाननि जायखौ जों बुंनो हायो फेरेंगा सार रनजित बसुमतारी सार, आरो लोगोसे दङ जोंहा बि सावरायग्रा बिथांमोना एनडिबिनि थागिबि आरो दैदेनगिरि बिथांमोना नैबे रन्जन दैमारि सारनि थाखाय बिथांमोना रिकुवेस्ट खालामनो हायो, सरकारनिसिम दाबि खालामनो हायो। निस्सय बिथांमोना दाबि खालामोब्ला नैबे दियारनाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसांनो एनडिबिफोर दङ बिसोरो निस्सय जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन। मिथिबायना रायजोफोर? नैबेसोर जोंनि बर' हारिखौ रैखाथि होग्रा बे गैयामोनब्ला जोंनि बर' हारियाव दासिमबो गादब जाबाय थागौमोन। मिथिबायना? दिनै आखायाव हाथियार थाब्लासो मोनसे संगठन बा मोनसे हारिखौ गियो। नंगौना नङा रायजोफोर? आखायाव हाथियार लायामोनब्ला जोंनि बर' रायजो राजाफोरखौ गिनाय नङामोन गुबुन जाथिया। दिनै नैबे रन्जन दैमारि सारा आखायाव हाथियार लानानै जोंनि जाथिनि थाखाय रैखाथि होनायावसो गुबुन जाथिफ्रा दिनै जोंनि बर' हारिखौबो गिनो गोनां जादों। मिथिबायना? नोंथांमोना नुदों नैबे दिसखौहाय दासिमबो दङ बे दिसा। मिथिबायना रायजोफोर? आंनियाव दायो 8टा दिस दंबावो, नोंथांमोना नुदों। दिनै नैफोर दिसखौहाय दिनै सोरबाफोर इउज खालामनो गोसोब्ला खालामनो हागोन। मिथिबायना? दिनै नैबे जाथिनि थाखायनो जोंनि हारिनि थाखायनो जुजिदोंमोन, आखायाव हाथियार लानानै गावनि जिउखौ दान होनानै हाग्रा बंग्रा थाखुमा थाखुमा दिनै बर' हारिखौ रैखाथि खालामदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, मिथिबायना? दिनै एनडिबिनिफ्रायनो जोंहा मानाव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार, लोगोसे हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी सार, आरो लोगोसे बिपिएफनिफ्राय देरहालांनाय जोंहा इउपिपिएलआव दायो जयेन जाहैनाय जोंहा मानाव गेदेर बि सावरायग्रा सार जोंनि एनडिबिनिफ्रायनो दंहैयो। मिथिबायना बिसोरो? नाथाय बिथांमोना दिनै मा सानखो गावसोरसो मिथिसिगौ आरो बेसेबां खामानि मावगासिनो रन्जन दैमारि सारखौ दिरुननायनि बिसोरसो मिथिसिगौ। मिथिबायना? नाथाय दिनै जोंहा हियारिं दंमोन, नाथाय दुखुनि बाथ्रा मेगनाव मोदै। मिथिगौ रायजोफोर? मेगनाव मोदै। दिनैहाय मेगनाव मोदै। दिनै जोंबो दाख्लै बावैनि गथ' होनब्लाबो जों लस गैया, नाथाय जोंनि मेगनाव जोंखौहाय जेरैबायदि फोरोंबोदोंमोन सिगांनि गेदेर गोलावफ्रा आरो दैदेनगिरिफ्रा जे जोंहाबो बर' रायजो मोननांगौनि मोनसे सिमां दंमोन, आरो बे बर' रायजोखौ मोननो थाखाय जों बर' रायजो राजाफ्रा संग्राम खालामनांगोन होननानै जोंखौ फोरोंबोदोंमोन माखासे दैदेनगिरिफ्रा। नंगौना नङा? दिनैहाय जोंनि मेगनाव जों नुबोनाय जा मानाव गेदेर प्रमद बर' सार बिटिआरनि चिफ, बिथांनि दैदेननायाव जोंबो दिनै सिनायबोदों। दिनै जोंबो सिनायबोदों एनडिबि दंमोन जोंहा आरो बर' रायजोनि थाखाय सोमावसारदोंमोन होननानै जोंखौ जों फोरोंबोदों। दिनै मानाव गेदेर जोंहा बिटिआरनि मिथिबायना? दिनैहाय दिल्लीयाव जोंहा इउटुबाव गोबां भिडिअ भाइरेल जागासिनो। मारै दङ बरफ्रा बिदिनो दङ। र' दै फन फैदों, र' दसेनि उनाव फैफिनगासिनो आं। सरि लोगोफोर, फन फैदोंमोन, सरि। स' नैबे दियारनाब्ला रन्जन दैमारि सारा दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौमोन, आरो जोंहा बिटिआर गोरोबथाया 5 बोसोर जोबनो थांगासिनो। 5 बोसोर जानो थांगासिनो। जोंहा फैबाय थानाय बोसोरावनो जोंहा 5 बोसोर जासिगोन बिटिआर गोरोबथाया। नाथाय बे बिटिआर गोरोबथायाव सोर सोर दंमोन जोंहा इउपिपिएलआव बा जोंनि सरकाराव, दानि सरकाराव सोर दंमोन एनडिबिनिफ्राय? जा मानाव गेदेर इएम रनजित बसुमतारी सार हाग्रा बिफाननि, आरो मानाव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार, आरो लोगोसे बि सावरायग्रा सार। बिथांमोना नैबे रन्जन दैमारि सारनि थाखाय बाथ्रा बुंजायोमोन सरकारनिसिम, आरो प्रमद बर' सारनिसिमबो बिथांमोना रिकुवेस्ट खालामनानै जाहाथे प्रमद बर' साराबो दिनैहाय बैसोर बायदि अमित शाह सारमोन बायदि, हिमन्त बिश्व सार आरो
मदिजी सार बिथांमोननियाव रिकुवेस्ट खालामनो हायो। निश्चय बिथांमोना रिकुवेस्ट खालामोब्ला नैबे रन्जन दैमारि सारा दिनै उदां जागौमोन, दिनैनि दिनाव उदां जागौमोन। लोगोसे बेजों लोगोसे जेसेबांनो एनडिएफबिफोर दं निश्चय उदां जागौमोन। नुदों लोगोफोर, दिनै नैफोरनि ओरैनो संग्रामा दिनै ओरैनो थांसिगोन नामा? जोंनि बर' हारिनि आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामनायफ्रा नाय नोंथांमोना दिनै फुल भिडिअ नायोब्ला नोंथांमोना नुगोन। नाय दिनै बेफोरनि मुल्यफ्रा ओरैनो थांसिगोन नामा? नैबे ड्रेसखौ नुदोंना? सिगांनि जोंनि बिमा बिफाफ्रा दिनै बै समावहाय नैदि खालार ड्रेसखौ नुयोब्ला गियोमोन, मिथिबायना? दासिमबो गियो जोंनि माखासे आबै आबौमोन बा आयंमोन मादैमोना दासिमबो, जायफोरा गोदोनि मानसिफोर बुरैफोर दासिमबो गियो मिथिबायना? नैफोरबायदि ड्रेसखौ नुयोब्ला सरकारनि मानसिखौ बेफोरबायदि नुयोब्ला दासिमबो गियो। नाथाय बे ड्रेसखौ नुनानैनो जोंनि बर' हारिखौबो गिनाय फैदोंमोन गुबुन जाथिया, जे बर' हारियावबो बेफोरबायदि ड्रेस गाननो हानाय गोहो फैबाय आरो मिथिबायना? आखायाव हाथियार लानानै जुजिदोंमोन बिसोरो जोंनि थाखाय, मिथिबायना? नाथाय बिसोरो दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं। जाहोना सोरनि थाखाय? जोंनि बर' रायजो राजाफोरखौ रैखाथि होनायावनो दिनै बिथाङा रन्जन दैमारि सारा दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं। दुखुनि बाथ्रा। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोनजों लाइभ फैदों। दिनैहाय जोंहा दिल्लीयाव दिनै बनसु आफादनिफ्राय लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा आरो मेलेमजिबिफ्रा दिनैहाय दिल्लीयाव डिभाइड आसाम 50-50 होननाय बाथ्राखौ सोमावसारहैदों, मिथिबायना? दिल्लीयाव नोंथांमोना थारैनो नुदों, इउटुबाव गोबां भिडिअआ भाइरेल जागासिनो इउटुबाव। नाथाय मोनसे बाथ्रा, जोंहा थांनाय साननैसो दिनाव जोंहा मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि दिफेन्सार बिथाङा बुंदों, जेब्लानाखि 1 बोसोरा जोबगोन, जेब्लानाखि जोंनि जे साननाय आरो बिटिआर गोरोबथानि जे दफाफोर बेयो मावफुंजायाब्ला दिनै जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाया जाफुंगोन आरो सोमावसारफिनगोन होननानै जोंहा मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि दिफेन्सारा दिनै बै बाथ्राखौ बुंदों। निश्चय बिथांनि बुंनाया सैथो, बेखौ आं मानिदों। नाथाय जेराव जोङो दिफेन बर' सार बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्ट, निश्चय जों बिनि बाथ्राखौबो मानिनो गोनां, मिथिबायना? अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, दिनै दुखुनि बाथ्रा नङा होनब्ला? जाया आखायाव हाथियार लानानै जोंनि बर' हारिखौ रैखाथि होदोंमोन दासिमबो जोबथेसालियावनो जोबजायोब्ला, इलियास बसुमतारी आदा गोसोआव दुखु मोनदों आंबो। येस ब्र', दासिमबो जोंनि आबै आबौ मादैमोना दासिमबो नैदि फाख्रा ड्रेसखौ नुयोब्ला गियोब्रा, मिथिबायना? गियो, नैदि फाख्रा ड्रेसखौ नुयोब्ला गियो, मिथिबायना? आंनि जोनोमगिरि बिमायानो दासिमबो गियो नैफोरबायदि फाख्रा ड्रेसखौ नुयोब्ला, मिथिबायना रायजोफोर? दिनै नैबे फाख्रा ड्रेसखौ नुनाय लोगो लोगो गुबुन जाथियाबो जोंनि बर' रायजोखौ, जोंनि बर' हारिखौ गादबनो गिदोंमोन। जेब्लानाखि बिसोरो हाग्रायाव दंमोन अब्ला गिदोंमोन। जोंनि बर' हारिखौ लोरबां खालामनो हायाखैमोन, गादबनो हायाखैमोन, मिथिबायना? नैबे जेब्लानाखि हाग्रायाव दंमोन नैबे ड्रेसा, मिथिबायना? जेब्लानाखि बिथांमोना 6 फायार खालामनानै बिथांमोना न'आव जेब्ला आगान होफैयो, अब्ला दायो नायदो गुबुन जाथियाबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै मिनिनो हमदों। बर'फोरनि सोमावसारनाया बेनोमोन नामा? बिटिआर गोरोबथायानोमोन नामा? बिथांमोनाथ' बर' हारिया सोमावसारदोंमोन डिभाइड आसाम 50-50। जोंनि बर' रायजोफ्रा डिभाइड आसाम 50-50 सोमावसारदोंमोन। नाथाय दायो गुबुन जाथिफ्रा मा होनदों? बिसोरनि बर' हारिनि डिभाइड आसाम 50-50 सोमावसारनाया बेनोमोन नामा? बिटिआर गोरोबथायानोमोन नामा? दुखुनि बाथ्रा नङा होनब्ला? स' आङो खावलायो बे लाइभ भिडिअनि गेजेरजों जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायावनो जोंबो सोलोंबोदों जे डिभाइड आसाम 50-50 होननाय बाथ्राखौ जों खोनाबोदों प्रमद बर' सारनि दैदेननायावसो। नाथाय गुबुना मा सोमावसारदों बैफोर समाव जों बेखौ नुबोआखै। नाथाय प्रमद बर' सारनि दैदेननायावसो जोङो एबसुनि डिभाइड आसाम 50-50 सोमावसारनायखौ नुबोदों।
गेरेन्टि बियो हले। बै समाव सिगां समाव प्रेसिडेन्टआ सोरमोन जोंहा प्रमद बर' सारनि सिगाङाव गिबियाव सोरमोन बेखौ आं नुबोआखै। नाथाय जेब्लानाखि प्रमद बर' सारनि दैदेननाय बे समाव आङो रोंदों बा मिथिबोदों आरो खोनाबोदों डिभाइड आसाम 50-50 मा आरो बर'नि रायजोखौ सोमावसारनायाव मैखोम बाहागो लानाय जोंहा प्रमद बर' सार बिनि दैदेननायावसो दिनै बर' हारिया जों सिनायबोदों। देरफुबाय थानाय जों सेंग्राफोर जों नुबोदों प्रमद बर' सारनि दैदेननायखौ। नाथाय बिनि सिगाङाव सोर दैदेनदोंमोन जों खोनानो मोनो मिथिनो मोनो नाथाय जों मेगनजों नुवाखै। सावगारियाव नुदों नाथाय जों नुवाखै। दुखुनि बाथ्रा रायजोफोर, दुखुनि बाथ्रा नैबे रन्जन दैमारि सार लोगोफोर दिनैसिम आरो दासिम जोबथेसालियाव जोबजानानै दं। नैबे सिनायदोंना रायजोफोर? नैबे डिसलै मिथिबायना रायजोफोर? डिस नैबे डिस जेब्लानाखि बे डिसखौ जेब्लानाखि NDB आ 6 फायार खालामदोंमोन अब्ला आं बे डिसखौ फानदों गासै 40टा। आंनियाव दङ दायो मोनब्रै। आङो फानजोबनो हायासै बै समावबो मिथिबायना? 40टा आंनाव दङ मिथिबायना गासैबो मोजाङैनो दं मिथिबायना? नोंथांमोना बिनि भिडिअखौ इउटुबाव नुबाय। नाथाय गासैखौबो इउटुबाव दंना गैया आं दासिमबो मिथिया। नाथाय बे डिस मोननैयाव फुल आपडेट नुनो मोनगोन नोंथांमोना NDBनि जारिमिन आरो NDBआ मा सोमावसारबोदोंमोन रन्जन दैमारि सारनि गुवार बिबुंथिखौ नोंथांमोना खोनाबोनो मोनगोन। आरो मानाव गेदेर माखासे दैदेनगिरिफोरनि मेलेमजिबिफोरनि बेखेवनाय आरो बिबुंथि लाखिनाय आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय आरो बर' हारिया बबेनिफ्राय मा सोमावसारदोंमोन आरो मानि थाखाय सोमावसारनो गोनां जादोंमोन आरो NDBखौ मानि थाखाय जोनोम होनो गोनां जादोंमोन आरो NDBआ हाग्रा बंग्रा थानानै बर' रायजो राजाफोरखौ मानि थाखाय रैखाथि होनो गोनां जादोंमोन नैबे डिस मोननैयाव दंजोबो बेफोर बाथ्रा रायजोफोर। बेफोरनि बाथ्रा दंजोबो रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। दिनै जों देरफुबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोर दिनै जों नुबोआखै बै समाव मा जाबोदों मा थादों। नाथाय जोंनि बिमा बिफाफ्रा नैफोरबायदि ड्रेसखौ नुयोब्ला गियो दासिमबो। नैबे ड्रेसनि थाखायनो गुबुन हारिया जोंखौ गादबनो हायाखैमोन। नैबे ड्रेसा जेब्लानाखि हाग्रायाव दंमोन अब्ला गुबुन जाथिया जोंखौ नाख्रेबनो हायाखैमोन। बर' हारियावबो आखायाव हाथियार लाग्रा रायजोफोर दं आरो बर' हारिखौ रैखाथि होग्रा दं होननानै गुबुन जाथिया गिदोंमोन जोंनि बर' रायजो राजाफोरखौ गादबनो मिथिबायना? दिनै जेब्लानाखि बिथांमोना 6 फायार खालामनानै फैबाय दिनै बर' रायजो राजाफोरखौ दाय जाबसिन जोबथेसालियाव सोगासिनो गुबुन जाथिया। बुजिदों रायजोफोर? दुखुनि बाथ्रा मिथिबायना? डिस दंजोबो। आंनाव मोनब्रै डिस थालांबावदों रायजोफोर। मोनब्रै डिस थालांबावदों रायजोफोर। दिनै बेफोर डिसआ रियेल डिस मिथिबायना? रियेल डिस मिथिबायना? नैबेयाव मोनसे दं फुल पेकिं आं दिरुननो र'। डिसआ आंनाव मोनब्रै दंबावो लोगोफोर र'। आं हानगासिनो गासै मोनब्रै लाना। स' नैबेखौ आङो दिरुनदों। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। नैबे डिसआ ओरैनो थाङाखै। नैबे बर' हारिनि गोबां सेन्टिमेन्ट दं। बर' हारिनि सोमावसारनाय दं नैबेयाव। नैबे डिसआ गुबुन नैबे डिसआ गुबुन। नुदोंना रायजोफोर? जेब्लानाखि NDBआ 6 फायार खालामनानै फैदोंमोन नैबेयाव दंजोबो गासैबो फुल डिटेल्स। जोंनि बर' हारिनि सोमावसारनायनि बिसय आरो बर' हारिया दिनै NDBखौ मानो जोनोम होदोंमोन आरो बबे समाव जोनोम होदोंमोन आरो मानि थाखाय जोनोम होदोंमोन आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा मा मोननांगौमोन आरो गुबुन जाथिफ्रा जोंखौ बोरै गादबदोंमोन बिनि बिबुंथि गुवारै बेखेवनानै होनाय दं नैबे डिसआवहाय। मोननै डिस मिथिबायना? बे गुबुन डिस नैबे गुबुन डिस मिथिबायना? नाय नोंथांमोना पिक्सारखौ नाय। बे गुबुन डिस नैबे गुबुन डिस नाय। नंगौना नङा? नै मिथिबाय? नैयाव जोंनि बर' हारिनि गुवारै बेखेवनाय दङ रायजोफोर।
दुखुनि बाथ्रा नङा होनब्ला मा खालामनो दिनै एनडिबिनि रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर दं जोबथेसालियाव दिनै बिथांमोननि हियारिं दंमोन। नाथाय मा खालामनो दुखुनि बाथ्रा मेगनाव मोदै मिथिबायना मेगनाव मोदै एनडिबिनि जारिमिन एनडिबिनि दुखु खस्थ'खौ नायहरोब्ला आरो रन्जन दैमारिनि जिउखौ सानहरोब्ला नोंथांमोना निस्सय दुखु मोनगोन। मोजाङै सानै हयै गोथौ मेलेमजों गोथौ सान्थौजों नोंथांमोना रन्जन दैमारि थानायनि जायगाखौ आरो रन्जन दैमारि सारा दिनै मा अबस्थायाव दं दिनै बिनि बिसय गुवारै नोंथांमोना बेखेवनानै गोसो सिंनिफ्राय सान्थौ खालामनानै नोंथांमोना बिजिरनानै नायलाय निस्सय नोंथांमोना गोसोआव गाबखांगोन। मिथिबायना दिनै जोंबो बेखिनि लेभेलाव फैयामोन रायजोफोर बा लोगोफोर। दिनै जोङो देरबाय माबाय दिनै बे लेभेलाव जों मोनफैनाय नङामोन निस्सय। एनडिबिया जोनोम जायामोनब्ला दिनै जों बेफोरबायदि जोङो दिनैहाय बेखिनि लेभेलाव जों मोनफैयामोन एनडिबिखौ जोनोम होआमोनब्ला दिनै बेबायदि जोङो संसार जानो हायामोन न'खराव जों थानो हानाय नङामोन गुबुन जाथिजों गादब जायो मिथिबाय मा खालामनो दुखुनि बाथ्रा दिनै रन्जन दैमारि सारनि हियारिं दंमोन। स' दुखुनि बाथ्रा जानानै थाङासै मोजां मा खालामनो जोंहा मानाव गेदेर एनडिबिनिफ्रायनो साथाम दंमोन दैदेनगिरिफोर जोंहा मानाव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार आरो हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारी सार आरो जोंहा बिपिएफनिफ्राय देरहालांनाय बिसावरायग्रा सार बिथाङा दायो इउपिपिएलआव दंहैयो। स' बिथांमोना दिनै रन्जन दैमारि सारनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दं होननानै बुंदों। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो जों बुंनो हाया आरो मिथियाबो। दिनै निस्सय बिथांमोना खामानिखौ मावबाय थादों जानो हागौ फैबाय थानाय जानुवारि 2025 बा जानुवारि दाननि 27 खालारसिमहालागै जोंहा रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनो एनडिबिफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं निस्सय उदां जागोन प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो प्रमद बर' सारानो बिटिआरनि चिफ जाफिनगोन होननानै जों आसा खालामो। बिथाङा जुदि रन्जन दैमारि सारजों लोगोसे एनडिबिफोरखौ उदां खालामनो हायोब्ला निस्सय रायजोफ्रा खुलुमगोन बेखौ। दिनै आंनि कमेन्ट बक्सआव गोबां कमेन्ट हरदों। दिनै आङो पलिटिकेलनि बाथ्रा बुंगोन दिनै पलिटिकेल बाथ्रायाव जोंबो भट होनो मोननाय आरो प्रमद बर' सारनि दैदेननायावनो जों एबसुखौ सिनायबोदोंमोन आरो एबसुनि दैदेननायावनो दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाय एबसुआवनो जोङो दिनै डिभाइड आसाम 50-50खौ सोलोंबोदों आरो प्रमद बर' सारखौ बे बिटिआरनि चिफ खालामनाया जोंनो खालामबोदों। जोंनि भट मोनसे मोनसे होनायजोंनो दिनै बिथाङा देरहानानै दायो मासियाव दङ मिथिबाय। दा बाथ्राया बेसो जोंहा निस्सय प्रमद बर' सारा जानुवारि 27 डेट खालि निस्सय बे दिनसिमहालागै 2025 जानुवारि दानाव निस्सय एनडिबिफोरखौ उदां खालामगोन आरो बिथांमोननि केसखौ उइद्र खालामगोन होननानै मिजिं खालामो। निस्सय रायजो राजाफ्राबो मिजिं खालामदों आरो निस्सय उदां जाब्ला रायजो राजाफ्रा जेब्लायबो प्रमद बर' सारनोनो भटखौ होगोन। हाग्रामा महिलारि सारखौ गोजानाव दोननानै जोङो प्रमद बर' सारनोनो बयबो रायजो राजाफ्रा निस्सय भटखौ होगोन आंनि आन्दासाव मिथिबायना। दिनै आङो आपल'ड खालामो बेवहाय भिडिअ हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारी सारखौ गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोननानै दं। दिनै बिथाङा जुदि इलेक्सनखौ गेलेफिनमारोब्ला निस्सय रायजो राजाफ्रा बिथांनो भटखौ होखाया होननानै आं सानो। होआ रायजोफ्रा रावबो होनाय नङा। एम रन्जित बसुमतारी सार गबिन्द बसुमतारी सार बिथांमोननो भटखौ होनाय नङा खोमा। दिनै आंनि कमेन्ट बक्सआव गोबां कमेन्ट हरदों एम रन्जित बसुमतारी सारनि बेरेखा गबिन्द बसुमतारी सारनि बेरेखा गोबां कमेन्ट हरग्रा रायजोफोर दं आरो सेंग्रा लोगोफोर दं सिख्ला लोगोफोर दं। निस्सय बिथांमोना दुखु मोननानै दं बिनि थाखाय बिथांमोनखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायहरदों। स' बिनिखायनो एम रन्जित बसुमतारी साराबो दिनै रन्जन दैमारि सारनि थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै बुङो। निस्सय खामानि मावोब्ला आरो बर' हारिनि थाखाय जौगानाय लाबोमारोब्ला एम रन्जित बसुमतारी सारखौबो जों बयबो रायजोफ्रा
खुलुमगोन आरो अनसायबाय थागोन आरो बिथांखौ गोजौ लेभेलाव दैथाय हरबाय थागोन जुदि रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो हायोब्ला। नैबेसोर रन्जन दैमारि सार आरो बिसोरो सोर जोंनि बर' रायजो राजाफोरखौ दिनै रैखाथि होग्रा बिसोरो साफ्रोमबो माखासे आखायाव हाथियार लानानै दैदेनबोनाय जोंनि बर' हारिखौ रैखाथि होबोनाय जोंनि जाथिनि जिउ दान होनानै दिनै खामानि मावबोनाय सुबुं दिनै बिथाङा जोबथेसालियाव जोबजानानै दं। नंगौना नङा रायजोफोर? दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दं दुखुनि बाथ्रा। बेवहाय होदों नैबेयाव नाय बे डिस्कखौ जेब्लानाखि दिरुनदों बे डिस्कखौ माब्ला दिरुननाय जादों नोंथांमोन दिन्थिनो बेयाव होदों दा 27 एनिभार्सारि अफ द नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड अक्ट'बर 2013 आव नैबे डिस्कखौ दिरुननाय जादों रायजोफोर। नैबे डिस्क मोननैखौ 2013 13 तारिख अक्ट'बराव दिरुननाय जादों। नोंथांमोना मोजां फराय 2013 दिरुननाय जादों नैबे डिस्कखौ रायजोफोर। नोंथांमोना नाय NDB नि नैबे डिस्कखौहाय 2013 दिरुननाय जादों। निस्सय नोंथांमोना उल्था नुदों जानो हागौ ओरै होबालाय मोजां नाय नोंथांमोना बेखौ फराय अक्ट'बर मिथिबायना अक्ट'बर 13 जोबोरैनो मोजां नाय नोंथांमोना 3 अक्ट'बराव बे डिस्कखौ दिरुननाय जादों 3 अक्ट'बर मिथिबायना 2013 3 अक्ट'बराव नै डिस्कखौ दिरुननाय जादों रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै नैबे डिस्कआ आंनियाव दासिमबो दङ मोनब्रै नोंथांमोना नायबानो जाबाय मोनब्रै डिस्क दंबावो आंनियाव मिथिबायना रायजोफोर मोनब्रै नै 1 2 3 4 स' बेयो जोबोरैनो मोजां दिनै जोंनि जाथिनि थाखायनो खामानि मावदोंमोन दुखुनि बाथ्रा नङा होनब्ला मा खालामनो रायजोफोर दिनै नैबे बर' हारिनि थाखायनो खामानि मावदोंमोन। नैखौ सिनायदोंना रायजोफोर बा आंनि लोगोफोर 2013 3 अक्ट'बराव नैबे डिस्कखौ दिरुननाय जादोंमोन लोगोफोर जायफ्रा आंजों समान सेंग्रा लोगो नोंथांमोना मिन्थियाब्ला नैखौ नायनानै खोनासंबानो जाबाय नैखौ 2013 3 अक्ट'बर खालि बे डिस्कखौ दिरुननाय जादोंमोन आरो बिथांमोना दिनै जेब्लानाखि बिथांमोना हाग्रानिफ्राय सिक्स फायार खालामनानै न' फारसे आवगायबोदोंमोन अब्ला बेखौ सेबखांनाय जादोंमोन डिस्क महरै बेखौ दिरुननाय जादोंमोन जे बयबो रायजो राजाफ्रा बुजिथों मिन्थिथों जोंनि बर' हारिनि थांखिया मामोन आरो जों मानो NDBखौ जोनोम होदोंमोन बिनि बिसय बेवहाय गोबां डिटेल्स बाथ्रा हाबनानै दं रायजोफोर गोबां डिटेल्स बाथ्रा हाबनानै दं रायजोफोर मिथिबायना नैबेयाव गोबां डिटेल्स बाथ्रा हाबनानै दं जोंनि बर' हारिनि सेन्टिमेन्ट हाबनानै दं नैबे डिस्क मोननैयाव दा नैफोरखौ नायै नायैनो जोंबो बुजिदों आरो मोनथिबोदों NDBआ मानि थाखाय जोनोम जादोंमोन आरो NDBखौ मानो जोनोम होदोंमोन दिनै हाग्रा बंग्रा थानानै आखायाव हाथियार लानानै गावनि जिउखौ बुलि होनानै दिनै जोंनि बर' हारिखौ मानि थाखाय रैखाथि होदोंमोन आरो जोंनि डिभाइड आसाम 50-50आ मानि थाखायमोन दिनै नैबेयाव गासैबो फुल आपडेट दङ नैबे डिस्क मोननैयाव रायजोफोर नैबे डिस्क मोननैयाव फुल आपडेट दङ रायजोफोर मिथिगौ दुखुनि बाथ्रा अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ आङो आसा खालामो जे नोंथांमोना बयबो फैबाय थानाय पलिटिकेलाव जे नोंथांमोना मोजाङैनो सानै हयै भटखौ होगोन आरो आं डाइरेक्ट सिदा खोथा बुङो आं मोनसे बुस्थु हानगासिनो नोंथांमोननो आं मोनसे खोथा बाथ्रा बुंनो मिथिबायना मोनसे बाथ्रा होननि आङो लोगोफोर पलिटिकेलाव
जों दा गेले पलिटिकेलाव जों रायजो राजाफोरजों दा गेले मासियाव जिरायदों अनलि 5 बोसोर आरो बे 5 बोसोराव जुदि मोजां खामानि मावनो हायाब्ला जोंनि रायजो राजाफोरजों दा गेले मिथिबाय दिनै नोंथांमोन आं दिन्थिनो आङो ब्लार खालामना होनांगोन ना आं होनाया फुल आपडेट दिन्थिनो हाया लोगोफोर नैबे भटार कार्ड मिथिबाय ना नैबे भटार कार्ड नाय नैबे भटार कार्ड आङो फुल आपडेट दिन्थिनाया नैबे भटार कार्ड नंगौना नङा रायजोफोर नैबे भटार कार्ड आङो आंनि बुस्थुखौ आङो होथेगोन जाहोन दङ नैबे भटार कार्ड मोनसेयाव जोंनि मोनसे भटार कार्ड आखायावनो दिनै आंनि आखायाव खैजन लोगोफोर दं मिन्थिदों रायजोफोर दिनै नोंथांमोननि आखायावबो गोबां लोगोफोर दं नैबे भटार कार्ड मोनसेयावनो आंनियाव दायो खमैब्लाबो 50 जन दङ मिथिबायना लोगोफोर 50 जन रायजोफोर दङ नैबे आंनि भट मोनसेयावनो 50 जननि जुदि भट नांगौब्ला नोंथांमोना मोजां खामानि माव आरो जाय सुबुङा जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन बिथांमोननोसो नैबे आंनि नैबे आसि मोनसेनि भटार कार्डआ मोनहैगोन आरो नैबे आसि मोनसेजोंनो आंनि आखायाव 50 जन लोगोफोर दङ मिथिबायना बे 50 जननि भटआ मोनसे पार्टियावनो गोग्लैहैगोन मोनसे पार्टी मोनसे पलिटिकेलावनो नैबे आसि मोनसेनि 50 जन भटआ मोनसे पार्टियावल' गोलैहैगोन रायजोफोर बुजिनानै ला मिथिबायना बिनिखायनो जायफ्रा लिडारफोर जायफ्रा दैदेनगिरिफोर स' नोंथांमोना पलिटिकेलाव देरहालांबाय जों रायजो राजाफोरनि थाखाय मोजाङैनो खामानि माव आरो एनडिबिनि थाखाय खामानि माव निश्चय नैबे आंनि भट मोनसेजों लोगोसे 50 जन सुबुंनि नोंथांमोना भटखौ मोननो हागोन गेरेन्टि होना मिथिबायना आंजों लोगोफोर दङ 17 जन लोगोफोर रायजोफोर 17 जन सेंग्रा सिख्लाफोर दं आंजों लोगोआव मिथिबाय अब्ला नोंथांमोना सानदों 17 जनाव बोरै 50 जन मानसि मोनहैखो बेलाय सानदों मिथिबायना नोंथांमोना नंगौना नङा देलाय अनलि आंनि नैबे आखाया आसि मोनसे बे भटार कार्डआव आं खनसेल' भट होनो हागोन आरो बे आखाइ मोनसेजोंनो आंजों लोगोफोर 17 जन मानसिफोर दङ नैबे भटार कार्डआव 17 जन लोगोफोर दङ आरो बे 17 जनाव नोंथांमोना फेमिलिखौ सान अनलि साथामल' मानसि हम जे नैबे भटार कार्डनि मोनसेया आंनि जाबाय आरो आंजों लोगोसे बिमा बिफा आंजों साथाम जाबाय मोनसे फेमिलि न'खराव साथाम मिथिबायना मोनसे फेमिलियाव साथाम 3 into 17 बेसे जाखो नोंथांमोना सान 3 into 17 मिथिबायना 3 into 17 नैबे भटार कार्ड मोनसेयाव मानसिफोर दङ मिथिबाय आंजों लोगोफोर दङ 17 जन मिथिबायना नैबे आंनि भटार कार्ड मोनसेयाव 17 जन लोगोफोर दङ आरो बे 17 जनाव फेमिलि न'खराव साथाम बिमा बिफा सानै आरो जों फिसाला बा फिसाजो गावजों लोगो हमजाबनानै जोङो मोनसे न'खराव साथाम भट होनो मोनो मिथिबायना साथामजों लोगोसे 17 जन लोगोफोरनियाव सानदो साथाम 3 into 17 बेसे नोंथांमोना बिनि बिषय कमेन्ट खालामहर 3 into 17 मिथिबायना 34 ओरै 17 खाम 36 ओरै खाम मिथिबायना 36 15 प्लास खामलाय नोंथांमोना 51 जननि मानसि नोंथांमोना मोननो हागोन जाया जोंनि थाखाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन आरो जोंनि एनडिबिनि थाखाय खामानि मावगोन बिथांमोना नैबे आंनि आसि मोनसेयाव नोंथांमोना 51 जन मानसिनि बा सुबुंनि भटखौ मोननो हागोन रायजोफोर जायफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन दै लोगोफोर नैबे आंनि भटार कार्ड मोनसेयाव 51 मानसिफोर लोगोफोर दं आंजों लोगोआथ' 17 जन सेंग्रा सिख्ला आंजों गासै 17 जन लोगोफोर आरो बे 17 जनाव बिथांनि न'खरखौ लाफानानै बिमा बिफा सानैखौल' लाफानानै 51 जन दं आरो बबेबा न'खराव साबा होनाय भट दङ मिथिबाय अब्ला बैसोर बायदिया बारायबावदेरगोन आरो बैसोरनि आखायावबो दङ जेरै आंनि लोगोआव 17 जन मानसि दङ आरो बैसोरनि आखायावबो लोगोफोर दङ अब्ला नैनि भट
मोनसेनि नैबे भट मोनसेयाव बेसेबां रायजोफोर दङ मिथिगौ? आंजों लोगोआव 17 जना गेरेन्टि मोनसे भटआवनो आरो मोनसे पार्टियावनो जों भटखौ होखायो। जेब्लायबो जोङो थांनाय बोसोर जोङो 3 बोसोर भट होबोनो मोनबाय आङो मिथिबायना 3 बोसोर। बै समाव UPPLनो जों भटखौ होबोबाय थादों। जेब्लाखि UG ब्रह्म सारा जेनाखि भट इलेक्सन दारायबाय थादों अब्ला जों भटखौ होबोबाय थादों आरो दुखुनि बाथ्रा जोङो जेनबोबाय थादों। UPPLनि सापर्ट जानानै जोङो जेनबोबाय थादों। नाथाय थांनाय बिटिआर गोरोबथा खालामनानै जे प्रमद बर' सारनि थाखाय जों बयबो रायजोफ्रा गोसो होसारनानै जों बयबो भट होनानै दिनै प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जानो हादों। दा बेसो दुखुनि बाथ्रा जे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारि सारा उदां जानांगौमोन मिथिबायना। नाथाय फैबाय थानाय 2025आव जोङो भटखौ सोरनो होगोन? आंजों लोगोआव दङ 17 जन आरो जों भटखौ सोरनो हैगोन नोंथांमोना सानदों? सोरबा BPF होन, सोरबा UPPL होन, सोरबा BJP होन मिथिबायना बा कंग्रेस होन, जों सोरनो भटखौ होगोन? आङो नैबे आंनि भटखौ आङो सोरनो होगोन? बिसोर लोगोफ्राबो बेयावनो होगोन मिथिबायना। बिनिखायनो जायफ्रा लिडार नोंथांमोना मोजाङैनो खामानिखौ मावलायदो आरो थाबैनो रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो नाजादो। निस्सय नोंथांमोना फैबाय थानाय इलेक्सनाव देरहागोन मानाव गेदेर प्रमद बर' साराबो। आरो हाग्रामायाबोथ' गोबां 17 बोसोर खामानि मावबोबाय। मा होनबावनो, हाग्रामा महिलारि साराबो गोबां खामानि मावबाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मिथिबायना। प्रमद बर' साराबो गोबां खामानि मावदों। दिनै जों नुवाखैसो प्रमद बर' सारनि खामानि मावनायखौ। नाथाय बाथ्राया बेसो जोंहा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंहा रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनो NDBफोर दं बिथांमोना जोबथे साननिफ्राय उदां जानांगौमोन नाथाय उदां जानो हायाखै। बेयाव फुल आंनि डिटेल्स दङलै मिथिबायना लोगोफोर, फुल आंनि डिटेल्स मिथिबायना। बिनिखायनो नोंथांमोना आंजों लोगोआव 17 जन लोगोफोर दङ भट होग्राफोर आरो बैसोरनि न'खराव साथाम हमनानै 51 जन 51 बा 51 जन सुबुंनि भट मोनगोन। आं जेराव भट होगोन बे पलिटिकेल पार्टिया 51 जननि गेरेन्टि होनना बुंदों। 51 जननि भटखौ मोननो हागोन आरो बे भटखौ जोङो ओरैनो फाना, ओरैनो होआ मिथिबायना। दिनै जाया जोंनि हारिनि थाखाय खामानि मावगोन, रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन, बैसोर बायदिनोसो जोङो भटखौ होगोन। जोंथ' ओरैनो जेबो मोनखाया, गेरेन्टि मोनखाया जोङो जेबो। बाट जोंहा फोथायनाय दंमोन जे इडुकेसन थानाय हिसाबै मानसिफ्रा गोबां रायजो राजाफ्रा इडुकेसन थानाय हिसाबै फोथायनाय दंमोन जे एसे बाराद्रायबो खस्थ' खालामा जासे जोङो साख्रि मोनजोबगोन होननानै जोंहा फोथायनाय दंमोन। साख्रियाथ' बुहुत गोजाननि खोथा, नाथाय रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो हाबानो आंथ' गोबां सान्थि जागौमोन, खुसि जागौमोन आरो जों बयबो रायजो राजाफ्रा खुसि जागौमोन मिथिबायना। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों साख्रि मोनगोन होननानै जों बयबो रायजो राजाफ्रा बा माबा मोनसे न'खरफ्रा जौगानाय फैगोन होननानै जोंनि न'खर संसार बिमा बिफाफ्रा जे न'खर सालायबाय थानायाव माबा मोनसे सहाय मोनगोन होननानै बयबो रायजो राजाफ्रा भट होदोंमोन। नाथाय आस'खान्दा जोंनो न'खर जानायनि थाखाय जोंनो नाङा जेबो मिथिबायना, रांखावरि नाङा। जोंनो नांगौ अनलि बिटिआर गोरोबथानि दफा बायदि आरो बुंनाय बाथ्रा बायदि जे NDBफ्रा जोबथे साननिफ्राय उदां जागोन होननाय बाथ्रायासो नैबेसो सोंथि जानानै दं। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गवासै, बेसो दुखुनि बाथ्रा। नंगौना नङा रायजोफोर? बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंथ' दाख्लै बावैनि गथ' थेवबो जोंखौ फोरोंबोनाय, जोंखौ फोरोंदों, फोरोंनानै जोंखौ लामा गेजेराव ससेयाव आस'खान्दा खालामोब्ला गोरोन्थिया सोर? जेरैनाखि जोङो बुङो, माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे गेदेर गोलावफ्रा बुङो, फिसाला फिसाजोआ गोरोन्थि खामानि मावोब्ला बुङो जोंनि बिमा बिफायानो मोजां
हिक्खा होनो रोङाखै, सिक्खा होनो रोङाखै, मोजां सोलोंथाइ होनो हायाखै, मोजां गियान होनो रोङाखै बिमा बिफाया। जों गथ' गथायफ्रा गोरोन्थि खामानि मावोब्ला बैफोर बाथ्राखौ बुङो माखासे दैदेनगिरिफ्रा। बिमा बिफायानो मोजां गियान होनो रोङाखै, बिनि थाखायनो गथ' गथायफ्रा दिनै गाज्रि अबस्थायाव थांनो गोनां जादों आरो गाज्रि थासारियाव दिनै थांनो गोनां जादों। थिग बेबायदिनो दिनै जोंनि हारियावबो, बर' हारियावबो डिभाइड आसाम 50-50 सोमावसारनायखौ जोंखौ फोरोंनानै गेजेर खन्द'आव जे जोंनि थांखिया जायालासिनो दिनै बेवहायो द्रप दोनथ'योब्ला दिनै मा गोरोन्थिया सोरनियाव थांगोन? बै गिदिर गोलावनियाव थांगोन नङासै? जों बैसोरखौ बुंगोन दायो। जेरैनाखि जोंनि गोरोन्थिनि थाखाय जोंनि बिमा बिफाखौ बुङोब्ला जोंबो बैसोरखौ बुंगोन। मिथिबायना? जोंखौ लामा ससेयाव थाथ' होनानै द्रप दोननानै जोंखौ फोरोंनानै ससे खन्द' आसखान्दा खालामहैयोब्ला जों बैसोर बायदिखौ थांखिनानै बुंनो गोनां। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, आङो दिनैनि लाइभ भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। निस्सय नोंथांमोना रन्जन दैमारि सारनि थाखाय प्रे खालामबाय था आरो नोंथांमोना सानै हयै फैबाय थानाय पलिटिकेलाव नोंथांमोना मोजाङै जाय लिडारा जोंनि थाखाय खामानि मावगोन, एनडिबिनि थाखाय खामानि मावगोन, बैबायदि लिडारखौ सायख'नानै नोंथांमोना भटखौ होयो। स' बेखौसो आं खावलायो। अब्ला नोंथांमोना गाबोन फुंबिलियाव मोजां टपिकनि मोजां बिबुंथि होनाय आरो माखासे गोख्रों गोख्रों बाथ्रा बुंनाय जोंनि बर' हारिनि थाखाय बे भिडिअखौ आङो गाबोन फुंबिलियाव लाबोगोन। स' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, गुड नाइट एभ्रिवान। थेंक इउ स' माच माय अल्ड फ्रेन्ड्स, माय लाभलि फ्रेन्ड्स। बाय बाय, गुड नाइट। आङो बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर। दुखुनि बाथ्रा नङा होनब्ला? मा खालामनो। एनडिबिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौमोन, उदां जायासै रायजोफोर। दुखुनि बाथ्रा खालामनो रायजोफोर।